guys, welcome back to my YouTube channel. So guys, tini anga boroni actress saseko logo homgan Sangina abo. So Sangina abo ni title ka micha abo onnani khitahorde title ka. So logofor nontamona nailangbai thando. नोंनि मेगन बेस्रां नोंनि खानाय रुबा नोंनि मोज्लाय जानजि नोंनि जारौ गुस्थि अरायबो बोदोर खालामफैयो नों सान हर नोंखौल' गोसोखांहोयो बुंस'ना मोजां मोनो होनना बुंरजे गोसो थोयो होनना Tayo abu udah mwnbai, abuwa welcome ganti dengan Sani Bodo kitchenaw. जानायाथ' आं बिराद बुरजा जाबाय उदैया बुंजोबलायबाय आरोना ओमफ्राय बिराद न'आव संनाय बायदि जादों ओमफ्राय माया संदों नामा अनलाखौबो संदोंमोन बिराद गोथाव जादों नाथाय ना आङो माने मिन्थियाखैमोन कि मादैया संदों होननानै नाथाय आङो बुंबाय थाखादोंमोन आरोना न'आव संनाय बायदि जाथारदों गोथाव जादों उनाव मिन्थिबाय आरो मादै संदों होननानै दा नोंथांमोनहा जाय माने आंनि फेन्सफोर सोरबाफोर नायदोंबा सबस्क्राइब खालामनानै होदो आरोना आगैनि बे चेनेलखौ ओमफ्राय जाय आगैखौ फल' खालामदों आंखौ फल' खालामाखै अननानै आंखौ खालामनायदो हायाखै गोजानावसो लाबोनानै थेंक इउ स' माच बिराद गोजोननाय थाबाय एक्सपेक्ट खालामथाराखै
So guys, आं दिनै जोबोर खुसि संगिना आब' आरो आदाखौ लोगो मोननानै आदा आरो आब'आ जोबोद माने मोजां माने गोसो खुला आरोना आब'दो आदानिदो so thank you आब' फैनायनि थाखाय आरो I hope जों आरो उनाव बिदिनो लोगो मोनबाय थागोन thank you आब' Bye bye. Tất cả. Bye bye. Tata.